जोंना माथो आर'नाइया बहायबासो थायो कम्पानियाव गानहोलै ओरैनो Lion Production मानसिखौनो जेनेबा नुगोन ना नुवा बाव Delia Hi. Oh, sonali. Hijaban dress hangrau soidों जोंहा बेरायनो फैबाय आरो दसे खाथियावनो दङ बेयो जों बेनि खाथियाव खादों आरोना जों 여기 그잖아. 스테이스 बेवहाय थांनो नागिरदोंमोन आरोना थांनो हायासै फैसा गैयिनि 182 meters बिसिनिथिं नेबायदिसो अट' दङब्रा हिनजावफोरसो सालायो बेखौ गभर्नमेन्टनि इस्यु खालामो जों 699 मोजाङानो बुस्थुआलाय लाजागौमोन आरोना नैबे ट्रेन गोदोनि 999 लहानि आरोना लहानि जोब हाब मा मा मोनोब्रा बिसिनिथिंलाय ओरै हिनजावफोरनि देलायग्रा गोजाजोब आरोना थफसिखौ लानोसै नामा ओइ थफसिखौ लानोसै नामा बायथारा मोजां मोनलै सब बुस्थुआनो सेम जोबखा जोंनि बायदि Sih nggak apa? 699. Dia nak jelaran nabi, lohani jam. Station unit. Gujarat orang nabi. Ini bagus tu dia lola. Masih romantik berapa selai. Masih romantik. Ayo, sini coba. Masuk. Jaga hijauan ibu sini saya na. Dia nak sedih, mudah montok. 1000 won. Rumpang ni jepek. Sudah moja motor ada. Mana ni? Kamera fitai. Kamera fitai. Ni jam mana gua kamera fitai. Ini mak kamera game mentam malah tapera. Mentam tapera kenapa? Malah bab fitai tu be. Menbat ayu. Silika. Silika. Menbat ayu. Okay. Baca. Kongkolar aja. Gitu kulira na, kulira. Punya. Salah aku mana? Mabe. Serak nama. Lohan nama. Bukan tu. Hibi mana?
Narzary. Narzary. 360. Langsung nawa. Moजां मोनथारो इभेन्टारा. मा बासायमोनलाय बेखौ? मा बाहामोनलाय बेखौ? जि जौलोंगि. होद जाबा. दाखिलाय. नै जोंना माथो आर'नाइया अहायबासो थायो. खनसेखौथ' नैयाव गानहोलै ओरैनो. जोंहा बे खना नाव जाहैबाय अहायबा. जाथारबाय. बेखौ गानहोनायखौ दासो सोंबाय जों. माने ब्लाउस गैयामोन आरोना ओंखायनो बिदि गानहोबाय. ओमफ्राय उनाव सोलायगोन होनदों बिसोर. बुंनानै दोनबाय जों जाखुनु जाया जोंहा बिदि नङाना ट्रेडिसनेला जोंना आर'नाइ नैबे गोदोनायाव लानायसो आरो माथायाव लानाय बयसफोरनियाव. ओमफ्राय बेगजोबनायलाय गासिबो मोननैसो बेगल' बारा आरोना. गुवाहाटि मा जायगानिसिम? Duduna. Gosyam. Jeबो बुस्थु लाबोआसै आं खालि नैबेखौ लाबोबाय. बेनो मोजां जोंना बेल' लाबोबाय जों.